खुलुमबाय लोगोफोर दिनै आं मोनसे 36/32 हाउस प्लेननि मोनसे नक्सा लाबोदों माने जियानो बुं माने आसाम टाइप बुं बम्बाइ टाइप बुं बा लकेल टाइप बुं जियानो बुं मुथुते 36/32 हाउस प्लेननि बे मेन नक्सा आरो दा नक्साखौ नायनो हागोन नोंथांमोना नै आंनियाव आखिना लाखादो माने 36/32 थ' माने ओरैहाय 32 आं गाहायाव लिरना नै जाबाय 32 आरो 32 बेनिफ्राय 32 ओरैया जाबाय 36 इयो दा बबेयो बेडरुम बबेयो डाइनिं रुम बबे किटचेन बबे लिभिं रुम दा इयाव नोंथांमोना देखायगोन जेन माने बेनिफ्राय एन्ट्रि जागोन आरो बेनिफ्राय एन्ट्रि बेनिफ्राय ना नैनिफ्राय एन्ट्रि जाबाय इयो हमना ला इखिजाय एन्ट्रि ओमफ्राय इयाव डाइरेक्ट गाखोनानै जाबाय इखौनो मा खालामनो हागोन नोंथांमोना लिभिं रुम महरै बाहायनो हागोन आरो इखौ लिभिं रुम लिभिं रुम बाहायनो हागोन बेनिफ्राय ओरै एन्ट्रि जाबाय इयाव जिरायबाय जेनेबा न' सिङाव हाबलांनोसै जाबाय गेजेराव मोनसे करिडर लादो करिडर लाबा खरसाया बारा थाङो वाला मोनसे पातसि बारा जायो खिन्थु गेजेराव करिडर लायोबा गावबा गाव रुमाव हाबनानै जिरायनो मोजां जायो आरो माने दा हमना ला ओरै करिडरजों फैबाय नों बबे मोनसे रुमाव थांगोन इयाव रुम नाम्बार होना लानो हागोन रुम नाम्बार 1 रुम नाम्बार 2 रुम नाम्बार 3 ओरै बेनिफ्राय जेनेबा आलासि फैदों इयाव जिरायनानै दं जेनेबा ड्रेस सोलायनो थाखाय नोंथाङा बुंहरनांगोन माने रुम नाम्बार 2आव थां ओरैबायदि माने रुम नाम्बार 2आव डाइरेक्ट थांना हाबहैनो हाबाय माने बेलेग रुमनि फोरा एख' डिस्टार्ब मोनला आरो होमबानिया डाइरेक्ट हाबहैनो हायो ओंखायनो गेजेराव करिडर लानांगौ खरसाया एसे बारा थांबाबो मोजां जायो दा इयाव लिभिं रुम इयाव जिरायबाय बेनिफ्राय इखौ लिभिं रुम बाहायबाय बेनिफ्राय लिभिं रुमखौ नोंथाङा मा मोनगोन 18 मोनगोन इयाव 18/8 लानो हागोन आरो जेनेबा इनिफ्राय इयालागै 18/8 इयाव लिरना होनोसै आङो 18/8 जेनेबा ओरैया 18 ओरैया 8 बेनिफ्राय लिभिं रुम जाबाय ओमफ्राय नोंथाङा इखौ मा खालामनो हागोन किटचेन बानायनो हागोन किटचेन जाबाय बेनिफ्राय ओरै फैदो ओइ किटचेन इखौ डाइनिं हल बानायनांगोन डाइनिं हल माने किटचेन डाइनिं हल हमना ला नोंथाङा इयाव जानाय लोंनायखौ इयाव बानायबाय इयाव संबाय आरो जेनेबा किटचेनाव इसिङाव इयाव संबाय ओमफ्राय इयाव डाइनिं हल किचेन इयाव मोनसे दरजा लाखिदो इयाव जानायखौ खालामनो हाबाय आरो इयाव किटचेन इयाव डाइनिं हल माने जानाय इयाव संखांनानै इयाव आराम जिरायनानै जानो हाबाय बेनिफ्राय डाइनिं हल जाबाय इयाव बेसेबां मोनगोन इखौ खोन्थाखानि आङो इयाव नोंथाङा मा खालाम किटचेनखौ 14/10 ओमफ्राय जाबाय डाइनिं हलखौ एसे गिदिर ला गेजेराव डाइनिं बहायनोबा जिंखि ओरै ओंखाम ओंख्रि गिदिंनानै राननांगौ जायो नालाय बेखौ डाइनिं हलखौ गिदिर होदो इयाव मा मोनगोन 14/14 माने ओरैयाबो 14 इयो ओरैया 10 ओरैया 14 ओमफ्राय इखौ मा बानायनांगोन बेडरुम बानायनांगोन इखौनो बेडरुम माने बेडरुम 1 ओरै फैबाय बेडरुम 1 दा किटचेन डाइनिं हल बेडरुम 1 माने इयाव ओंखाम ओंख्रि संबाय इयाव जानाय लोंनायखौ लाबाय बेनिफ्राय बेडरुम माने जानाय लोंनायखौ माने जाखांनानै ओंखारनानै लिभिं रुमावनो जिरायनो हागोन इसे दसे सम माने आंनि हिसाबैसो बुंदों दे इयाव जिरायबाय जुदि आरो सानजौफुआव ओंखाम जाखांनानै जिरायनो लुगैयोना होमबानिया नों गावबा गाव रुमाव थांनानै जिरायनो हाबाय आरो दा बेडरुम 1
बेनिफ्राय इखो मा मोनगोन 14/12 14/12 बेनिफ्राय गेजेरनिया मा इयो सारि करिडरा 4/, ओरैया जियानो जा डाइरेक्ट गोलाव होखानो हागोन इयाव माने ओरै रुम बाय इबो 12 जाबाय इबो आरो ओरै रुम लाबानो मामोन 14/4 ना इबो ओरै रुम लाबा 14/4 आनो जाहैबाय 10 जागोन 10 गोलावा 10सोमोन 10 ओमफ्राय इखोबो नोंथाङा बेडरुम बानायजोबनो हागोन आरो मथथे बेयाव गोदोर फेमिलियानो बे हाउस प्लानाव जिरायनो हागोन आरो थानो हागोन आरो माने न'खरसे गोदोर फेमिलियानो इखोबो नोंथाङा बेडरुम बानाय बेडरुम इखो 2 बेडरुम 2 बेडरुम 3 बेडरुम 3 बेडरुम 4 ना बेडरुम 4 बेडरुम 1 2 3 4 माने मोनब्रै बेडरुम माने गोदोर फेमिलियानो इयाव जिरायनो हागोन आरो माने बेसेबांनिमोन इयो हाउस प्लाना 36/32 नि हाउस प्लानमोन दानिया बेयाव लेट्रिनखौ होनाय जायाखै लेट्रिनखौ होयोबा नै बेफोर रुमाव सेबनानै होजागोन बेयाव सेबनानै ओमफ्राय जेनेबा गामि ओनसोलाव माने न' सिङाव लेट्रिन लायाना बांसिनानो बेनि थाखायनो गामि ओनसोलनि थाखाय आसाम टाइप बा लकेल टाइप ओरै महरै बे नक्साखौ बानायनाय जादों बांसिनानो गामि ओनसोलनिया लेट्रिनखौ बाहेरायाव लायो बिनि थाखाय इयाव लेट्रिनखौ होफानाय जायासै दा इयाव खुन्थाया बहा जगोन दा खनसे नोंथांमोननो खुन्थाया जाबाय बेयाव खनायाव जगोन जेराव खथाखौ इयाव जगोन ओमफ्राय नैयाव जगोन नैयाव जगोन खनायाव इयाव जगोन बेयाव जगोन बेयाव गथा गथा सब खुन्था आरो खुन्था पस्ट मेन पस्ट नैयाव जगोन बेयाव जगोन बेयाव जगोन नै बेयाव जगोन बेयाव जगोन बेयाव जगोन बेयाव जगोन नैयाव ना बेयाव जबाय बेयाव जबाय बेयाव जबाय बेयाव जबाय बेखिनिया माने खुन्था आरो बे गथा गथाया बेनिफ्राय दा मामोन नै जाबाय दरजा इयो बेडरुमा बेसेबां गोदोर इखो जोब्बाय इयो नै गालिखौ लिराखै इखौ लिरना होखानोसै माने मामोन बिदिनो समान जागोन इयो 14/12 बेनिफ्राय इयो 12 इबो 14/12 नैयाव सेबना होदो इजानो बेलेग सेबना होदो इबो 14/12 दानिया रुमनि गिदिरखौ मोनबाय खुन्थाखौ मोनबाय बबे किटचेन बबे डाइनिं हल बबे लिभिं रुम बेखौ मोनबाय दानिया मा दोङो नै मामोन दरजा नै जाबाय दरजा दै दरजा बेफोर दरजा आंनि हिसाबैसो होदो दे नोंथांमोना दरजाखौ जागाखौ सोलायनाबो होनो हायो आरो बबेयाव होगोन बेखौबो सोलायनो हायो दरजा बेबो दरजा नैबो दरजा ना दरजा दानिया म' जगोन मायाव मा होनांगोन जेनेबा इयो लिभिं रुमाव नै ग्रिल होजोब इखो मथथे इखो ग्रिल होजोबा आरो इखो ग्रिल इफोरखौ गिदिं खननानै ग्रिल होजोब माने जाहाथे जिरायनायाव बारा बाहेरनिफ्राय गोजोन बारा नाङा आरो ग्रिल होजोब बेयाव इटा काथि नाङा इखो साफा डिजाइननि ग्रिल हो इयावबो ग्रिलनि दरजा इयावबो ग्रिल इनिफ्राय मा जगोन इ गेजेरनियाथ' लांदाङै थाखाबाय इनिफ्राय इफोर जाबाय पार्टिसन इ दरजा ना इफोर पार्टिसन इ दरजा इनिफ्राय इ जाबाय खिरखि इनिफ्राय इ खिरखि आरो जेनेबा इ खिरखि नै गेजेरनिया खिरखि बे पार्टिसन माने वाल नै इफोरबो नै इनिफ्राय गेजेरनिया खिरखि जाबाय वाल इ वाल ओरै लाना होनि आङो इ वाल नै इनिफ्राय इ गेजेरनिया खिरखि इ जाबाय वाल नैयालागि नंगौना इ वाल माने न'खौ बानायनायनि सिगां न'सा आखिना लाग्रो बेनिफ्राय न'खौ
बानायनाय सुरु खालाम होमबाना नक्सा खिना लाबा नक्सा मथे थांबाय थाबा न' बानायनायनि प्लानिंआ जेबो भुल जाया आरो डिस्टार्ब जाया जुदि नक्सा बानायखायालासिनो ग्रोब ग्रोब बानायलांनानै ओरै बानायगोन होनना गोसोआव साननाल' थाबाय थाबा उनाव माने डिस्टार्ब जाहैखायो आरो 100% डिस्टार्ब माने मिलायो आरो नक्साखौ बानायना लाग्रोनांगो न' बानायोबा नि गेजेरनि खिरखि इफोर खिरखि सब ओमफ्राय वाल आं गोजा गोजासिन होनायफोरा इफोरो वाल इफोरो वाल बेनिफ्राय नैबे वाल गेजेराव खिरखि ओरै जाबाय इन्ट्रि लिभिं रुम इ जाबाय करिडर ओमफ्राय बियो किटचेन डाइनिं हल बेडरुमानो मोनब्रै मोनखादों माने गोदोर फेमिलि जेरै जानो हागोन बेसेबांनिमोन इयो 36/32 हाउस प्लानमोन आसाम टाइप बुङो ना बम्बाइ टाइप बुङो ना लकेल टाइप बुङो मा बुङो नोंसोरनि गोसोआव जेखियानो बुङो जेरैबो सोलियो मुथथे इयो दा जोङो बुङो इखो लकेल टाइप होनना बुङो आरो मुथथे इयो थिं देनायनिल' नालाय थिं देनायल' जे सात बानायबाथ' सात बिल्डिंआनो गोलैहैखाबाय दा लकेल टाइपखौनो बुंजायो आरो बम्बाइ टाइप आसाम टाइप बेफोर बाथ्राखौ लकेल टाइप बुंबा मोनसेयावनो गासैबो जजोबखाबाय आरो दा नोंथांमोना बुजि मोनबाय जानांगौ जुदि बुजि मोनाखै कमेन्ट खालामहर आं नोंथांमोननो रिप्लाइ खालामगोन भिडिअखौ जोबजानो थाखाय गोजोन्थों।